खुलुमबाय। स्टुडिअआव आं उदांस्रि मुसाहारि। साननैनि हाबाफारिजों खुंफुंजालांबाय अदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 28थि बोसोरारि थादै जखन्थाइ। सुबुं समाज दैदेननायाव सिजौआरिनि गोनांथि, गोसो देहा फोसाबस्रांनायाव आर'जनि गोनांथि बायदि बायदि गोनां बाथौ धोरोमारि आयदाफोरखौ लानानै साननैनि हाबाफारिजों अदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुगा 28थि बोसोरारि जथुम्माया थांनाय मैयानि सानखालि खौरां जंगल बरिगाव जथायफुर गेवलां फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजालांबाय। दुलाराय बाथौ गौथुम उदालगुरि बियाबनि 28थि बोसोरारि जथुमा बेयो उदालगुरि नोगोरनि साहा फारसे थानाय खौरां जंगलबरिगाव बे जथाय फोथाराव खुंजादों। बेयो 31 जानुवारि आरो दिनैहाय 1 फेब्रुवारि, बे साननैनि हाबाफारि। आरो बेवहाय आङो थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाफैदों आरो बाहागो लानानै आङो गावनि जि मोन्दांथि आरो गावनि जि सानस्रि, बेखौ लानानै आङो माखासे बिबुंथि लाखिदों। मोनसे बाथ्राखौ सिमान लानांगोन जे बर'फोरनि जि गुदि धोरोम, बे गुदि धोरोमाथ' जोंहा बाथौ धोरोमानो आरो बे बाथौ धोरोमजोंनो दिनै दुलाराय मुलुगाव बर'फ्रा सिनाय जादों। आरो बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो बर'फोरनि माखासे माने फोथायनाय, जोंनि मावनाय दांनाय, जोंनि जानाय लोंनाय, बेफोर सावगारिफ्रा रोखा रोखा बेरखाङो। बेवहाय जेबो माने सन्देह थानांगौनि बाथ्रा गैया। आरो बे समाव आङो नैबे दुलाराय बाथौ गौथुमखौ आं बेखायनो खावलायदों जे जोङो गावबागाव धोरोमाव जायफोर धोरोम सिबियारिफोर दङ, जाहाथे बिथांमोनखौ लानानै जाहाथे मोजां बाथौआरि जानो हायो आरो बेजों लोगोसे जाहाथे जोंनि गेजेराव गुबुन धोरोमजोंबो जाहाथे जेबो एना एनि जाया, बेखौबो जोङो नोजोर होनांगोन। मानोना दिनैनि दिनाव नैबे गैलिया जे आंनिया साबसिन, आंनाव फै, बैना साबसिन, बैयाव थां, बे रोखोम खुनु मोनसे थासारि दिनैनि दिनाव गैलिया। दा बेखायनो जोङो गावनि गेजेराव थानानैनो जोङो माबोरैहाय गावनि समाजखौ मोजां खालामनो हागोन, गावनि न'खरखौ जों माबोरै मोजां खालामनो हागोन, जोंनि गथ' गथायखौ माबोरै मोजां खालामनो हागोन, माबोरै जोङो मोजां माने आसार खान्थि जोङो फोरोंनो हागोन, जोंनि धोरोमगुरु बिथांमोना माबोरै समाजनो मोजां बोसोन होनो हागोन, जोंनि आबादारिफोरनो माबोरैहाय आबादनि बिथिङाव मोजां बिसोरो सासे मोजां आबादारि, मोजां बाथौआरि जानो हायो, बेखौ जों लानानै माबोरै आवगायनो हायो, बिनि थाखाय खामानि मावनांगोन। आइजोफ्रा आइजोनि खामानि मावनांगोन। जायखि बिथिङाव थाया मानो, बे बिथिङाव आं दिनै बिथांमोनखौ माने खावलायदों। आं दहायनो बुंखादों जे आङो धोरोम गुरु नङा, नाथाय आङो जि मोन्दांथि मोनबोदों दिनै जे बाथौनि गेजेरावबो दिनै नेपालनि बाथौआ एसे आलदा, क'क्राझारनि जि बाथौ बेनि एसे आलदा, आरो सोनाब बंग'नि जि बाथौ बेबो एसे आलदा, नोंनि मेघालयनि बाथौ बेबो एसे आलदा। क'क्राझारावनो गोबां बाथौ दङ आरो फारसेथिं जोंहा ओजोंहाय शिबसागराव थानाय जा सरायदेवनि बर' फिसाफोर दङ, बिथांमोननि बाथौ एसे आलदा रोखोमनि। दा बेफोरखौ माबोरैहाय जाहाथे बिथांमोना इउनिफर्मिटि लाबोनो हायो, बिनि थाखाय खामानि मावनांगोन। आं जेखौ नुदों, आं जेखौ मोनदांदों, बेखिनि बाथ्राखौ रायजो राजानो खोन्थाबाय। बेजों लोगोसे जोङो हारिनि बेलायाव जोङो माबोरै सांग्रांथिखौ जों लाखिनांगोन, जोङो माबोरैहाय मुलुग दरबाराव दिनै जोंखौ मिथिबाय जे आसामाव बेबायदि मोनसे हारि दङ, बिराद समायना रमायना हारिमु बागुरुम्बा मोसानाय। बे बागुरुम्बा मोसानाया दिनै मुलुगनां जाबाय। बेजों लोगोसे जोङो बागुरुम्बाजों लोगोसे हारिखौनो माबोरै जों मुलुगनां खालामनो हायो, बेनि थाखाय खामानि मावनांगोन। आं बेनि थाखाय खावलायदों। खृष्ट सिबियारिफ्रा खृष्ट धोरोमजों खामानि मावनांगोन, बाथौआरिफ्रा बाथौनि गेजेरजों खामानि मावनांगोन, ब्रह्म धोरोम सिबियारिफ्रा ब्रह्म धोरोम लानानै खामानि मावनांगोन। जोंनि धोरोमा गुबुन गुबुनब्लाबो हारिनि थाखाय जों नोजोर होनानै खामानि मावनांगोन। आं बेखौ दिनै खावलायदों आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथाङा जिहेथु माने माहारि आफादनि सासे दैदेनगिरि, बाथौ धोरोमा बे बर' माहारिनि थाखाय बेसेबां माने बेयाव बिहोमा बा गोनांथिथार होननानै नोंथाङा सानो? मोनसे समाव बर'फोरनि गेजेराव बाथौआरि होननानै बुङोब्ला, बर'फोरनि गेजेराव बाथौआरि होननानै बुङोब्ला जोबोद गुलाय गुजायमोन। आरो बेनिखायनो आंनि नुबोनायाव, आङो उन्दै समनिफ्राय आं जेरैबायदि नुबोदों। जे गावनि समाजाव गुलाय गुजाय जानायनि थाखायनो बिसोरो गुबुन गुबुन धोरोमावबो थांनो गोनां जायोमोन। नाथाय दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमा, आंहा जुदि गोरोन्थि जायाखैब्ला, 1992 मायथाइयाव दाजेननायनि उननिफ्राय बिराद गिदिर मोनसे सोलायनाय फैदों, चेन्ज फैदों आरो दिनै मोनसे जावरिखांनाय लाबोदों बे बाथौ धोरोमा बर'फोरनि गेजेराव। आरो बे बर'फोर बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो गावनि हारिनि गाननाय जोमनाय, गावनि हारिनि हारिमु, गावनि हारिनि थामोन्था, गावनि हारिनि सिनायथिनि थाखाय जोंनि जेनोखि माहारियारि बाद, बे माहारियारि बादा बांसिन गोख्रोंसिन जादों। आं बे खोथाखौ फंसे बाथ्रायाव बुंगोन। मिडिया नोंथांमोननिसिम जोङो 31 आरो 1 फेब्रुवारि खालाराव उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय 30 गामिनि सावरायमेल, उदालगुरि आन्सलिक बाथौनि सावरायमेलखौ लानाय जादों। बेयाव मैयानिफ्रायनो जोंहा दिनैसिम जागासिनो दङ। मैया जोंहा टार्मिनेसन सेसनमोन। डेलिगेटजों लोगोसे जोङो टार्मिनेसनाव बिबानगिरिफोरखौ सोलायना लाबाय। दा बेवहाय जोंहा गोबां माने मोजां मोनसे डिसिसनफोरखौ जोङो लानाय जादों आरो बिबानगिरिफोरखौबो जायफोरा मावनो हागोन, बिथांमोनखौ जोङो सायख'ना लानाय जाबाय। दिनैनि दासिम जोंहा गेवलां मेला जागासिनो दङ आरो बे गेवलां मेलाव जोङो जोंनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनखौ जोङो आलासि महरै लेंहरदों आरो बिथांमोना दा बोसोन होगासिनो दङ। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिखौ जोङो बुंथिगिरि आलासि हिसाबै लिंहरनाय जादों आरो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि मानगोनां गहिन चन्द्र बर' बिथांखौबो जोङो गाहाय आलासि हिसाबै बिथांखौ लिंहरनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि पलिटिसियानफोर बिथांमोनाबो जोंनि बे नैबे जाबाय थानाय कनफारेन्सआव, 28थि बोसोरसालिया जथुम्मा उदालगुरि बियाबनि सिङाव जानाय कनफारेन्सआव बिथांमोनाबो बाहागो लादों। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव जोंनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनाबो नैबे कनफारेन्सआव जोंनि गेजेराव माखासे आध्यात्मिक लाइननि खोथाफोरखौ जोंनि गेजेराव बा रायजो राजानि गेजेराव फोरमायनानै होदों। दा बेखिनिखौ जोङो हाबाफारिखौ दिनै बे प्रग्रामाव मावगासिनो दङ। जोङो दिनै बे मैयानि डेलिगेट हाउसाव सासे आफादगिरि, जिहेतुके गाहाय आफादगिरि नांगौ जायो, बे गाहाय आफादगिरिखौ जोङो उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय मानगोनां मुस्रि गेवलां कमल वारि बिथांखौ गाहाय आफादगिरि हिसाबै लानाय जाबाय आरो बे गामिनिनो गाहाय नेहाथारि महरै बे बियाबनि सिङाव थानाय मानगोनां दुर्गेश्वर ब्रह्मखौ जोङो गाहाय नेहाथारि हिसाबै लानाय जादों, सायख'ना लानाय जादों। बाथौ सिबियारि गामिखौ लानानै बेखौ 30 गामि लानानै जोङो नैबे कनफारेन्सखौ खुंनाय जादों आरो जोंनि उदालगुरि बियाबनि सिङाव गासै 30 गामि आफाद दङ। बे गामि आफादनि गासै रायजो राजाया बेयाव बाहागो लानानै बे प्रग्रामखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब खालामदों। औ, बान्जाय आफादखौ साबायखर बावदों। बिथांमोना जाबायदि सानदोंमोन, बिनिसाय साबसिन हामसिन माने डेक'रेसनजों लोगोसे जानाय लोंनायनिफ्राय आदिगुरि गासै बिथिङाव बिथांमोना जोबोर माने गोजोनहै सामलायलांनो हादों आरो दासिम बिथांमोना जिखिनि नांगौ मुवा बेसाद बेफोरखौ बिथांमोना सामलायनानै होगासिनो दङ आरो जोंहा जेबो माने उसुबिदा जायाखै। बिनि थाखाय बान्जाय आफादखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावदों।